खुलुमबाय बयनिसिमबो, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं बड' लेंगुवेज जिके इउटुब चेनेलनि बिगोमा जानानै नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि बे गोदान भिडिअ'आव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो लोगोसे आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना जोबोर मोजाङैनो दोङो। स' लोगोफोर, नोंथांमोनखौ मिजिंथिनाय जायोदि आंनि बे भिडिअखौ नुनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो हागोन आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला नुनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै मिजिंथिबाय। स' लोगोफोर, जों दिनै सावरायनो नागिरदों बिटिआर गोरोबथा थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथा थामहिनबा बिटिआर एकर्ड, बिटिआर पिस एकर्डनि सोमोन्दै जों सावरायनो नागिरदों। स' बे बिटिआर गोरोबथाया, गोजोन गोरोबथाया ओरैबायदि मोनसे एकर्ड, जाय एकर्डआ 27 जानुवारि 2020 इं अक्ट'खालि बर'फोरनि सोमावसारग्रा हान्जा जेरै एबसु थामहिनबा अल बड' students union, NDFB national democratic front of Bodoland आरो आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव बिटिआर पिस एकर्डआ जायो। आरो बे रादायजोंनो थामहिनबा बे पिस एकर्डनि गेजेरजोंनो आसामनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय आलादायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल थामहिनबा सुंथाबै बिकेडब्लिउएसिखौबो दाफुंनानै होनायनि गोरोबथा रादाय होनाय जायो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नोंथांमोननो जुदि बिटिआर एकर्डनि सोमोन्दै फुल भिडिअ नांगौब्ला कमेन्ट बक्सआव फोरमायहर, आं फुल भिडिअ लाबोनो नाजागोन। Thank you for watching.